प्रमद बर' सारनिसिम गोजोननाय थाबाय। हेल' रायजोफोर, आङो दिनै दंफैयो जाहैबाय जेनाखि दाख्लै स्टुडेन्टफोरनि गियाननि सोरां अनसुंथाइ 5000नि चेक मोनदोंमोन, बिनि न'खराव आङो दंफैयो। दा आङो सोंनानै नायगोन जेनाखि मोनदों बेक्ति, बे बेक्तिनावहाय बिथांमोना माबायदि गोजोननाय मोनदों आरो सोलिबाय थानाय सोरखारनो गावनि गोजोननायखौ मा बुङो बेखौ आङो सोंनानै नायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाब्लानो जाबाय, अब्ला नोंथांमोना बुजिलांजोबगोन। जेनाखि गियाननि सोरां अनसुंथाइ मोनदों 5000, दा चेकखौ लानानै बिथांजोआ नैबेयाव दङ। दा आं बिथांजोनाव सोंनानै नायनोसै माबायदि गोजोननाय मोनदों। मोजां मोनदों। सोलिबाय थानाय सोरखारनिसिम मा बुंहरनो सानो? प्रमद बर' सारनिसिम गोजोननाय थाबाय। आरो उनावबो बेबायदिनो आसा खालामबावगोन नामा नोंथांमोना स्टुडेन्ट हिसाबै? औ, फैबाय थानाय समावबो बेबायदिनो आसा खालामबाय, बेबायदिनो मोनलांबाय थागोन होननानै। आदसा, फैसाखौथ' मोनबाय 5000, दा बे फैसाखौ मा खामानियाव बाहायगोन? आंनि फरायनाय लेखा बायनायाव बाहायनोसै। गोजोननाय थाबाय बेखिनिखौ रायजो राजानिसिम मिथिहोनायनि थाखाय। गोजोन्थों।